बिटिआरनि बेलायाव दिनै बर' रायजो राजानि बेलायाव मा बुंनांगोन जे जोंथ' बोसोरसेल' जानाय सरकार जे बिथांमोना बे गादिखौ गारनो हागोन ना हाया बेखौसो जों सोंग्रोनांगोन। बिथांमोना सानसे समाव ओरै सेपारेटिस्ट बिथांमोना मामोन जे बड'लेण्ड मोनाब्लानो जों जिरायहांग्रामोन। बिश्वजित दैमारि आरो राजु नार्जारि बिथांमोननि जितु स्टेटमेन्ट होनाया मिलायलायाखै। सासेया जाहैबाय आसामनि स्पिकार, सासेया जाहैबाय इउपिपिएलनि स्पक्स पार्सन। दा बिथांमोननि जितु बुंनाय रावा गोरोबनायखौ जों नुनो मोनाखै। मानो नुनो मोनाखै होनबा नाय बिश्वजित दैमारिया मा बुंदों? थांफ्लांनाय। दिनै राजु नार्जारिया मा बुंदों? बेखौ गभर्नमेन्टआनो सहज भाबै बाहायनो थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों होननानै। दा होमबा आं राजुनिसो मोनसे कुइसन जे बिटिआर सुक्तियाबो जाफ्लांनाय नामा? आं बिथांनिसिम फिन सोंफिननाय बियो। बिथाङा बिनि एन्सारखौ होफिननांगौ रायजो राजानो। बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट। दा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ which is not under 6th schedule बे जाहैबाय आन्डार स्टेट which is run by जोंहा मोनसे निजा डिपार्टमेन्ट दङ जाय हम पार्सनेल डिपार्टमेन्ट। दा जिखुनु जोंहा नटिफिकेसन जाबाय थायो सब नटिफिकेसना मा स्टेटनिफ्राय फैयो, बे जोंनि 6th शेड्युलनिफ्राय बे फैया। होमबा बे 6th शेड्युलखौ भायलेसन खालामदोंना खालामाखै? खारन पावार अफ कनफ्लिक्टआ मा जोंनि जितु पावार जोंनो दिनै बिटिआरआव होनाय जितु पावार आगोलनि जितु बिटिसिमोन बेहाय पावार होनाया जे अल डिपार्टमेन्ट अल एडमिनिस्ट्रेटिभ मेसिन आर शुड रान फ्रम क'क्राझार सेक्रेटारियेट नट फ्रम दिसपुर। दिनै जोंहा बिथांमोना मा खालामखो? गोदान मोनसे डिपार्टमेन्ट खुलिनानै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिनानै जिखुनु पावार एन्ड फांसन एडमिनिस्ट्रेटिभ जिखुनु नटिफिकेसन होनाय दिनै जों मा नुदों? सेक्रेटारियेटनिफ्राय नुगासिनो जों अर्थात दिसपुरनिफ्राय नुगासिनो दङ। थ' आल्टिमेटलि दा क'क्राझारनिफ्राय ओंखारगोन ना जोंहा सेक्रेटारियेट ओंखारगोन? होमबा अबे मोनसेनि दिनै अथरिटिया जोंनि दिनै बिटिसिआव एडमिनिस्ट्रेटिभ पावाराव बाइन्डिं जानानै थागोन? दा नोंथाङा आंनिसिम मोनसे कुइसन सोंदों जे बिश्वजित दैमारि आरो राजु नार्जारि बिथांमोननि जितु स्टेटमेन्ट होनाया मिलायलायाखै। सासेया जाहैबाय आसामनि स्पिकार, सासेया जाहैबाय इउपिपिएलनि स्पक्स पार्सन। दा बिथांमोननि जितु बुंनाय रावा गोरोबनायखौ जों नुनो मोनाखै। मानो नुनो मोनाखै होनबा नाय बिश्वजित दैमारिया मा बुंदों? थांफ्लांनाय। बेहाय जों मा बुस्थुखौ नुनो? कनफ्लिक्ट अफ पावार। कनफ्लिक्ट अफ पावारखौ जों मानो नुनो मोनदों होनबा नाय बिटिसि एकर्डआव मा बुंदों? दा बिटिसि एकर्ड मथे मा जाहैदों नाय जोंनाव माखासे पावार कनफ्लिक्ट अफ पावार दिनै जानो फैगासिनो दं नाय जे बिटिसिआ 6th शेड्युल कनसेप्टखौ लानानै दाजानाय। फारसेथिंजाय मा बुंदों? दिनै राजु नार्जारिया मा बुंदों? बेखौ गभर्नमेन्टआनो सहज भाबै बाहायनो थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों होननानै। दा होमबा आं राजुनिसो मोनसे कुइसन जे बिटिआर सुक्तियाबो जाफ्लांनाय नामा? आं बिथांनिसिम फिन सोंफिननाय बियो। बिथाङा बिनि एन्सारखौ होफिननांगौ रायजो राजानो। पावार अफ कनफ्लिक्टआथ' जागासिनो दं। मानो जायाखै? जिहेतु जोंहा 6th शेड्युला जाहैबाय उइदिन दा फ्रेम अफ 6th शेड्युल जायो माखासे एडमिनिस्ट्रेसन पावारा। खिन्थु नों नाय जोंहा दिनै जोंनो मोनसे डिपार्टमेन्ट दाना होदों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट। दा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ which is not under 6th शेड्युल बे जाहैबाय आन्डार स्टेट which is run by जोंहा मोनसे निजा डिपार्टमेन्ट दङ जाय हम पार्सनेल डिपार्टमेन्ट। दा जिखुनु जोंहा नटिफिकेसन जाबाय थायो सब नटिफिकेसना मा स्टेटनिफ्राय फैयो, बे जोंनि 6th शेड्युलनिफ्राय बे फैया। होमबा बे 6th शेड्युलखौ भायलेसन खालामदोंना खालामाखै? खारन पावार अफ कनफ्लिक्टआ मा जोंनि जितु पावार जोंनो दिनै बिटिआरआव होनाय जितु पावार आगोलनि जितु बिटिसिमोन बेहाय पावार होनाया जे अल डिपार्टमेन्ट अल एडमिनिस्ट्रेटिभ मेसिन आर शुड रान फ्रम
क'क्राझार सेक्रेटारियेट नट फ्रम दिसपुर दिनै जोंहा बिथांमोना मा खालामगो गोदान मोनसे डिपार्टमेन्ट खुलिनानै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिनानै जिखुनु पावार एन्ड फांसन एडमिनिस्ट्रेटिभ जिखुनु नटिफिकेसन होनाय दिनै जों मा नुदों सेक्रेटारियेटनिफ्राय नुगासिनो जों अर्थात दिसपुरनिफ्राय नुगासिनो दङ थ' आल्टिमेटलि दा क'क्राझारनिफ्राय ओंखारगोन ना जोंहा सेक्रेटारियेट ओंखारगोन होमबा अबे मोनसेनि दिनै अथ'रिटिया जोंनि दिनै बिटिसिआव एडमिनिस्ट्रेटिभ पावाराव बाइन्डिं जानानै थागोन दा मैया जोंहा बिथां राजु नार्जारिया मोनसे मिनिथावना आरो लाजिथावना आरो दुखुनांथावना मोनसे खोथा बुंदों दा ना सरकारासो लाजिथावना जादों नामा आं बेखौसो सानदों मानो होनबा बिथांमोना दासिमबो स्पष्टीकरण मोनसे मोजां क्लेरिफिकेसन होनो हायाखै मानो होननानै बुङोबा नाय नोङो जोंनि 4.3 बिटिआर रेकर्डनि दफानि मथे मा बुंदों डाइरेक्ट फाइनेन्सिं होनना बुंदों बिथांमोना आन्डार आर्टिकल 280 नि आन्डाराव होमबा जोंहा दिनै आगोल जितु बिटिसि सरकारा मा बेखौ फाइनेन्सिं अथ'रिटि लानानै एपइन्टमेन्ट होदोंमोन नामा दिनै हिमन्त बिश्व शर्माया मास मोननै मोनथामनि सिगां बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोङो 1 लाख निबुनुवा साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन दा बिनिनो मोनसे मेकानिजम बिबो जे जोंनाव बेसेबां डिपार्टमेन्टेल पस्टफोराव बेसेबां खालि दं बेखौ आपडेट खालामनानै बिथांमोना लांगोन आरो अलरेडि नाय जोंहा मानगोनां स्पिकारनि क्लेरिफिकेसनाव दङ मा होनाय दङ नाय नों आसाम सरकारनि पार्सनेल बिफाना दैथायनाय लाइजाम नाम्बार AAPA 109/2021-02 डेटेड 25/11/2000 बायदियै कमन रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशननि थाखाय बिटिसि सरकारनिसिम ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावदांसाफोरनि गासै खारि-फारिलाइ बिनि सायाव गोबां दान्थे बिदान्थे नुनो मोन्दों दा आं दहाय होनखाबाय जे बिश्वजित दैमारा बिथाङा मा होनदों गावनि जितु टुइटआव फेसबुक एकाउन्टआव थांफ्लांदों होनना बुंदों आगोलनि जितु 16टा डिपार्टमेन्ट बिटिसिना जितु लांबाय जोंहा स्टेटआव बेखौबो प्रिन्टिं मिस्टेक होनना बुंदों खिन्थु दिनैसिम थांनाय 60टा डिपार्टमेन्ट लांनायखौबो स्पष्टीकरण होआसै आरो लोगोसे नै दानिखौबो थांफ्लांनायखौबो गोदान स्पष्टीकरण होनो हायासै बिथांमोना दा राजुआ मा बुंदों जे राजु बिथाङा मा बुंदों जे बेखौ दिनै फाइनेन्सियेल जोंहा माखासे सेंसन नांगौ दा फाइनेन्सियेल सेंसननि थाखाय जोंहा बिनि स्ट्रेन्थखौ जोङो रिपर्ट हरनांगौ होनना बिथाङा बुंदों स्टेटनिसिम जिहेतु जोंहा बिटिसिआ फाइनेन्सिं अथ'रिटि गैया होमबा एस पार बिटिआर एकर्ड 4.3 बेहाय मा बुंदों जे डाइरेक्ट जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो फाइनेन्स कमिसननिफ्राय जोङो लाबोगोन होमबा बिटिआर एकर्डनि बबे मोनसे दफाया दा जानो थांगासिनो दं बेबो मोनसे पावार अफ कनफ्लिक्ट बिथांमोना बिटिसिनि खोथा बुङो बिथांमोना बिटिआरनि फंसेबो बुङाखै आरो नाय बिथांमोना बुंबाय थादोंबा जिखुनु मेसेज प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय एनि मेसेज दिनैसिम जेसेबां ओंखारदों सब प्रिन्सिपाल सेक्रेटारि खिन्थु एस पार बिटिआर एकर्ड मा जानांगौ बे नट प्रिन्सिपाल सेक्रेटारि दिस शुड बि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होमबा बबे मोनसेया दिनै क्लियार बिथांमोनहा बुंनो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होनना बुंदों नाथाय बिथांमोननि जिखुनु नटिफिकेसन ओंखारनाय सब प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जों बिटिसिनि 2003नि सुक्तियावनो जों आगोलनिफ्रायनो जों बुंबाय थाखादों होमबा बेहाय पावार अफ कनफ्लिक्ट माखासे नुजाफैबावबायना दा बिटिआर गभर्नमेन्ट सालायदों ना बिटिसि गभर्नमेन्ट सालायदों दा बिटिसि गभर्नमेन्ट जुदि बिथांमोना सालायदोंबा होमबा बिटिआरनि अबे मोनसे पावार एन्ड फांसनखौ दा बिथांमोना एप्लाइ खालामगासिनो दं बेखौ राजु नार्जारि बिथाङा स्पष्टीकरण होथारनांगौ बिथाङा बिटिआर गभर्नमेन्ट सालायदों ना बिटिसि गभर्नमेन्ट 2003नि एकर्ड मथे सालायदों बिथांमोना खिन्थु आं दासिमबो मोनसेबो माबायाव बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौनो बिथांमोना सालाय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव बिथांमोना बाहायनो हायाखै दा बिनि जबाबखौ बिथां राजु नार्जारिया होथारनांगौ नङा खहायाथ' अजस्र जागोन मानो जागोन होनबा नाय DCSP is not under the control of बिटिसि आं होनबाय थादों एसिया रिपर्टनि थाखायल' बिथांमोना दिनै जानानै दङ बिथांमोननि प्रमोशननि थाखायल' दिनै बिटिसिआ गोनांथि बायदि जाना दं दिनै पावार एन्ड फांसनखौ नायबाथ' बे बिटिसि DCSPनियाथ' जोंनाव ट्रेन्सफार साबजेक्टआनो नङाना बे जाहैबाय आन्डार हम होमबा हमा सालायगोन ना जोंना बिटिसिआ सालायगोन मैया राजु नार्जारि बिथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों जे DCSPआ बिथांमोना जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो रिपर्ट होनांगौ
प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनो होगोन होमबा दा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अर्थात जोंनि बिटिसिनि आन्दाराव दं नामा बियो एसपिडिसिनि पावारनि कन्ट्रल बा बिथांमोनखौ नायनाय बिथांमोनखौ कन्ट्रल लाखिनो हानाय बे पावारा जोंना बिटिसिआव दं नामा बेखौ स्पष्टीकरण होग्रोलाय दाख्लैनि जाथायखौ लाबो जोंहा मोनसे घटना जाना थांबाय जोंसारमोननि घटना बे जोंनि मोनसे एग्जाम्पल जोंहा सासे जाय जोंनि एडिशनेल एसपि बिथाङा देखा देखि बेहाय इनभल्भ जाना दं होनना जों खोनाबाय थादों नाथाय बिथांमोनखौ दिनै मा जुदि पावारानो बिथांमोनाव जुदि होनांगौबा बिथांमोना मा तदन्त खालामगौ दिनैसिम बेनो रिपर्टबो गैया जेबो गैया होमबा दिनै जों डिसिएसपिनि पावाराव दं होननानै बोरै जागोन दाख्लैनि जितु फेक एनकाउन्टार केस दा फेक एनकाउन्टार केसखौ नायलाय नों सोर साबैसे ट्रेन्सफार जागो सोर साबैसे दिनै एनकुवारिनि दिनै पारभिउआव दङ सासेबो गैया आरो दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बिनि जबाबबो होनो हाया आरो मोनसे खोथा नाय जोंहा बिथांमोनखौ मा होनखो केजुवेल वर्कार हिसाबै एपइन्टमेन्ट होदों बिथांमोनाथ' टार्गेट फरगेटखौ होनो हायो मानो केजुवेल लेबारखौ होखो बिथांमोना बिनो मोननि एग्जाम्पल जे मास फेलियार टार्गेट फरगेटआ जुदि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव दङबा मानो केजुवेल लेबार होखो फिक्सथ' मोनसे होनो हायो जेब्ला मोनसे पस्ट बा माबा मोनसे ओंखारगोन बे समावथ' बिथांमोनखौ अन कम्पेनसेसन ग्राउन्ड होनो हायो दिनै बिनो मोनसे प्रमान खालामबाय जे बिथांमोना बिनि कन्ट्रलाव गैला होननानै दिनै बिथांमोना बुंगासिनो दं मिसलिड खालामदों होननानै दे जाम्बा जाम्बि मानसिखौ दिनै माखासे पलिटिकेल माइलेजनि थाखाय दिनै मिसलिड खालामदों खिन्थु नैबे पेपारालायथ' मिसलिड खालामाखैना नैबे पेपारा मिसलिड खालामदों रायजो राजाफ्रा नाय बे पेपाराथ' रायजो राजाखौ गोरों गोरा समाजखौ दिनै मिसलिड खालामाखैना सासेया बुंदों थांफ्लांदों सासेया बुंदों गभर्नमेन्टनि सुबिदानि थाखाय बेखौ होदों होननानै बबे मोनसेया सैथो दिनै एखे सरकारावनो थानाय बिथांमोननि दिनै पजिसना बेलेग बेलेग सासेया बुङो बेलेग सासेया मोनसे होमबा बबे मोनसेया सैथो दा रायजो राजाया बिथांमोननावसो जों सोंनांगोन जे राजु नार्जारि बिथांनिया सैथो ना बिश्वजित दैमारिनि दिनै फेसबुकाव टुइट खालामनाया सैथो जुदि जोंहा बिश्वजित दैमारि बिथांनिया जुदि सैथोबा बिथाङा गभर्नमेन्टनि जानानै स्पष्टीकरण बिथाङाबो होनांगौ मानो होनबा मानो थांफ्लांमोनो इमान सासे डिप्ल'मेट अर्थात जोंनि एडमिनिस्ट्रेटिभआव थानायनि जितु दिनै मेकानिजमफ्रा बोरै थांफ्लांनो हायो बे सेक्रेटारि लेभेलनिफ्राय दिनै गनाय मोनसे अर्डारा थांफ्लाङो नामा बेथ' सासे गावबुरानि मोनसे अर्डार नङा हयथ' सासे भिसिडिसि चेयारमेननि मोनसे अर्डार नङाना बे जोंनि गभर्नमेन्टनि मोनसे दिनै मेकानिजम जायनि थ्रुयै जोङो दिनै जोंनि बिटिसि आसामखौ सोलिदों दिनै बिथांमोनानो सोलिदों होमबा बिथांमोननि अर्डारा बोरै थांफ्लांनो हायो आरो 6 मास सिगांबो बिथाङा बुंबाय 16टा डिपार्टमेन्टखौ थांफ्लांनाय बिनिबो दिनैसिम स्पष्टीकरण गैया हाया मानो होनबा मर्निं सज दा डे होननाय मोनसे इंलिसाव दंना जोंनि दिना बोरै थांगोन जों नुखाबायानो दिनै जेसेबां नटिफिकेसन ओंखारगासिनो दं मोनसेनिफ्राय जोंनि बर'खौ दिनै मिनिहोनायनि मोनसे नटिफिकेसन नङा जोंनि बर'खौ दिनै दुखु होनायनिसो मोनसे नटिफिकेसन ओंखारगासिनो दं दिनैसिम रावबो गोरों गोरा जाया बुजिनो हानाय मेलेम दङ जाथिखौ लानानै साननो हानाय दङ सासेबो गोरों गोरा गोजोननाय गैया जोंनि बिटिआरनि बेलायाव दिनै बर' रायजो राजानि बेलायाव मा बुंनांगोन जे जोंथ' बोसोरसेल' जानाय सरकार जे बिथांमोना बे गादिखौ गारनो हागोन ना हाया बेखौसो जों सोंग्रोनांगोन बिथांमोना सानसे समाव ओरै सेपारेटिस्ट बिथांमोना मामोन जे बड'लेण्ड मोनाब्लानो जों जिरायहांग्रामोन दिनै बिथांमोना पावाराव फैबाय बे इस्युखौ लानानैनो दिनै नाथाय जोंनि साखाथियाव थानाय अर्थात त्रिप्रासाफोर बिथांमोना जावरिखांदों सेपारेट स्टेट नांगौ होननानै मानो होनबा बिथांमोना दिनै बुजिनो हमदों जे बिथांमोना जुदि बेंगलिनि आन्दाराव थायोबा बिथांमोना सेफ नङा बिथांमोननि हा हु गाननाय जोमनाय गासिबो दिनै साग्लोबजोबनो थांगासिनो दं आरो लोगोसे मा बेहायबो एखे कन्डिसन बिजेपि गभर्नमेन्ट दं दिनै बिथांमोना गिनाय फैदों मानो गिनाय फैदों जे बिथांमोना दिनै नेसनेल लेभेलनि जितु पलिटिकेल पार्टिनि आन्दाराव बिथांमोना सेफ नङा मानो होनबा बिथांमोना लासै मन'ग्लाबनो नागिरबाय थायो बिनि थाखायनो बिथांमोना बेखौ नुनानै बिथांमोना दिनै गिखांनाय फैनानै निस्सय सेपारेट स्टेटनि इस्युखौ लानानै बिथांमोना लाफिनदों आरो जोंथ' पिएसअ लाना आन्दलन खालामबा जायाना जोङो खिथुनाव बडिगार्ड लानानै जों सेपारेट स्टेट बिबा जानाय नङा
गोदो दिनाव बोरै आन्दलन खालामदोंमोन गावनि जिखुनु ए क्लास सिटिजेन जिथु पावार मोननाय बेखौबो बिथांमोना मा खालामनांगोन हगारसारनांगोन जाथिनि थाखाय जुदि बिथांमोना मावनोबा सोरनि आदर्शखौ लानांगोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौनो लानांगोन जाय बिथाङा गावनि इनकाम टेक्स अफिसार साख्रिखौ गारदोंमोन जाथिनि थाखाय जुदि जोंनि लिडारफ्रा फिन बेबायदि जुदि गारफिननो हायोब्ला दिनै जुदि प्रमद बर' बिथाङा जुदि गावनि नंखाय मोनसे बिटिआरखौ लानानै जुदि बिथाङा जुदि सेटिसफाइड नङाबा दिनैबो गारनो हायो गाबोनबो रायजो राजा बिथांखौनो नेशनेल हिर' होनफिनगोन मानो होनबा जोंनि थाखाय दिनै बिटिआरआ साफिसियेन्ट नङा होननानै बिथाङाबो मिथिगौ नाथाय लाजिगौ हायिनि थाखाय दिनै रावबो दिनै गनायना लानो हायाखै जुदि बिथाङा जुदि जाथिनि सेन्टिमेन्टखौ रियेलि रिप्रेजेन्ट खालामोबा बिथाङा हायो गावनि पावारखौ गारनानै बिथाङा दिनै आन्दलनखौ स्टार्ट खालामफिननो हायो मानो होनबा बिथाङा नुखाबाय बिथाङा दिनै बिजेपिआ सालायदोंना इपिपिएलआ सालायदों जोंथ' रायजो राजाफ्रा नुखाबायानो गतिके बिनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया गणतन्त्र देश सानसे समाव बिपिएफ दंमोन दिनै इपिपिएल फैबाय जिखिनि दिन दङ मोजाङै सालाय किन्तु बर' जाथिया सेपारेट स्टेट नङाबा जिरायनानै थाया बे सैथो आरो अरायबो सैथो